Halo guys, follow नोंथां गबन थाबाय so guys फैलायबाय दिनै फिन खेबसेबाव ससियेल मिडियानि माखासे भाइरेल भिडिअफोरखौ लानानै रायलायनो थाखाय so guys गोबाव जाबायमोन भिडिअ बानायनो हायाखैमोन मानो होनबा दा मिथिखागौ गासिबो गायनाय फुनायनि सम so टाइमखौनो होनो हाथाराखैमोन so guys दिनैनि भिडिअ जागोन नोंथांमोनासो थाम्बनेल टाइटेल नायनानै मिथिखादों जोंनि बाजै सासेनि मोनसे फट'आ बहुत ससियेल मिडियायाव बर्तमान भाइरेल जागासिनो मा फट' होनबा नोंथांमोना एसे बुजायनायनो so बाजैया गावनि भिडिअसफोराव रिल बानायनायाव माखासे फिल्टार बाहायोमोन एकदम बाजैनि कालारा एसे गोसोम आरोना आं बायदि so बे फिल्टार बाहायनायखौ लानानै दा ससियेल मिडियायाव ओरैबायदि दावराव जागासिनो बाजैखौ माथो फिल्टार लगायबाल'सो मोजां नुयो ओरैनो बाजैया माथो आं बायदि गोसोमसो होननानै मानसिफ्रा माखासे खोथा बुंगानो so बेफोर खोथाखौ लानानै बाजैया जेनेबा लाइभ फैदोंमोन so लाइभ फैनायाव बाजैखौ सोरबा सासे मानसिया ओरैबायदि खाथ्रा बुंहरबाय बिनि रिप्लायाव बाजैया ओरैबायदि डेन्जार खोथा बुंदों दे आयु गाइस मा बुंगोन दा so गाइस नोंथांमोना गिबियावनो बाजैया रिप्लायाव मा बुंदों बेखौ नायग्रोलाय सोरां बसुमतारी गासिबो जों खायो बाजैया मादायाल' गोसोम ने बाजै नोमानि मादाखौ ओरै दख'नाजों माबानानै नायथां गुफुरना गोसोम हायोबा ब्लाब सोलाबो मिथिबाय मादायाल' गोसोम मादायाल' मानसिफोरनि क्रिएटिभिटिलै मा जागोन मादायाल' गोसोमलायनाय डियार नाब्ला रन्जन दैमारि बिथांनि मोनसे भिडिअआ ससियेल मिडियायाव बहुत भाइरेल जादों so गाइस दिनैनि भिडिअ नोंथांमोननो बेखौनो खिन्थानो जागोन so नोंथांमोना दायो गिबियावनो रन्जन दैमारिनि नैबे भाइरेल भिडिअखौ नायनानै लाग्रो So guys भिडिअखौ जों फोजोबबाय नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा बेबायदि भिडिअ तारमाने बेबायदि मा होनो आपडेटफोरखौ नायनानै मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बिदिनो मोजां आपडेटखौ आं होबाय थागोन